दे मंगलसूत्र सोरबासो गानो नामा हर हेल' रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ'आव बयखौ बरायहरबाय। दा रायजो राजा नोंथांमोन जे बे भिडिअ सावरायगोन जों मोनसे जाथाय जोंनि बर' समाजाव जाफेरै आरो जोंनि बर' समाजनि बेरेखा बिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। दा भिडिअ'खौ फुल नायजोबनांगोन नोंथांमोना, अब्लासो बुजिगोन बे भिडिअ'आवहाय आं मा बुंनो सानदों। दा थारैनो नैबे जेरै बिहामजो आरो बिफा सोमोन्दो गोनां जे गावनि फिसालानि असे फिसालानि जे बिहामजोमोन, दा बिसोर सानैजों जे हाबा जालांबाय, जुलि जालांबाय, रायलायनानै गामिनि रायजो राजाफ्रानो दा बेखौ हाबा होनाय जाबाय। दा बे जाथाया माब्रैहाय बिदि जानाय, जे माब्रैहाय बिदि जाथावगौ, आसरित सानगोन बयबो, नङा होमबा? जे जाथावै मोनसे जाथाय जे जानाय, बयबो मोनसे सोमोनांगोन माब्रैहाय बेबायदि जाखो। बिथांमोनहाबो खारन दं माखासे। दा बिथांमोननि खारनानो जाहैबाय, दा बिथांमोननि गामिखौ आं बुंथ'ला, जायगाखौ बुंथ'ला। दा जायगाखौ बुङोब्ला, गामि ओनसोलखौ बुङोब्ला एसे आलादा जायो। दे बे गामियाहाय जोंहा एसेबाबो बरनाम थांनाय जायो, नङा होमबा? दा नोंथांमोन जे बिसोर सानैजों हाबा लालायबाय, दा बे हाबा लालायनाया माब्रैहाय बिदि जानाय होनोब्ला, दा बिसोरनि न'खरावहाय रावबो गैलानो नोंथांमोन। दा नैबे बिहामजोनि फिसायाबो गोमालांबाय। दा खर' गाज्रि जानानै गोमालांदों ना मादों, जायखिजाया आं खोनादों। दा गोमालांबाय आरोखि। आरो नैबे बोरायनि, दा नैबे बिहामजोनि जा बिहाव जायो, दा बिसोर सानैजों बिसि फिसाय जाबाय। दा नैबे बोरायनि बिसियाबो बिदिनो गोमालांबाय सिगां समावनो। आरो बिसोर सानैजों बिहामजो आरो बिहाव गोबाव सम जे गंसे न'खरावनो 5 बोसोरनिबो बारा बिथांमोना जे थागासिनो दंमोन आरोखि। दा रायजो राजाफ्राबो बेखौहाय बोरै नायनानै थाबाय थानो, नङा होमबा? दा गोबां मानसिफ्रानो बुंगोन बेखौ जे जानाय जाथायाथ' समाजनि बेरेखा हाबा जाखादों, बियो जे मोनसे सोमोनांथाव हाबा, जाफेरै खोनाफेरै, आरो बेफोर जाथाया समाजावहाय गोहोम खोख्लैयो आरोखि, गुबुंले थासारि लाबोयो। बेफोरबायदिया जे लाजिथावना, मुगैथावना, दा बे मोनसे हाबा जालांबाय। दा बेथ' ओरैनो जायाखै, नङा होमबा नोंथांमोन? दा गामिनि समाजनि मानसिफोराहाय बिसोर सानैखौ जे गोबाव सम जे गंसे न'खराव जे थाबाय, जे बिसोर सानैजों दा बेबायदिनो थालाङै थालाङै न'खरावथ' रावबो गैला, आरो गावसिनि गोसो मिलायनाय आरो गावसिनि खोथा होनाय बायदि जेनेबा बिहाव आरो बिहामजो सानैया जे मोनसे जुथुमा सावरायनायनि उनाव जे हाबा होबाय, हाबा जालांबाय, जाबाय दे समाजाव जे बिथांमोनाबो जे आद्रा संसार मोनजानाय, जे फिसाय गोमा जाबाय, सासेया बिसि गोमा जाबाय, दा सानैबो आद्रा संसार मोनजानाय। दा सानैजों फिन जुलि लाफिननानै गोदान संसार दा दाफिननो नोंथांमोन। आं बे भिडिअनि सायाव नैबे बाथ्राखौसो बुंनो सानदों जे बिथांमोननि गोसो मिलायनाय बायदि जाबाय। रायजो राजाफ्राबो बिथांमोनखौ जे हाबा होबाय, आरो बिथांमोनहा रावबो आंगो गैला, गावसोरल'सै, गावसोर सानैल'सै। दा जुलि जाबाय दे, होबाय दे, रायजोआ होबाय, समाजा होबाय। दा नैबे भिडिअखौ खेबनानै हगारनाय, दा बे भिडिअआ जे जोंनि बर' समाजखौ मोनसे लाजिथावना, जे लाजि फोनांनाय, दा नैबे ससियेल मिडियाआवहाय गुबुन हारिनि सुबुंफ्राबो बेखौ मिन्थिनानै मिनिगोन बेफोरबायदि जाथाय जानायखौहाय। दा बेफोरबायदि जाथाय जानायखौ दोनखोमानांगौसो आरोखि। जेबो फेसबुकफ्राव, इउटुबफ्राव बेफोरखौ हगारनाङा ससियेल मिडियाआवहाय। जा मोनसे जाथाय जाबाय दे। दा बेफोर मोनसे समाजाव जाथावै, जाफेरै, समाजनि हेंथा, समाजाव गुबुंले बेफोरबायदि जाथायखौसो सोमोनांगोन, नङा होमबा? दा बिथांमोनखौ हाबा होबाय, आरो बिथांमोनखौ बयबो बुंखादों जाम्बि जाम्बा। दे बिथांमोना जाम्बि जाम्बायानो जाबाय, दे जाम्बि जाम्बायानो खाबा। दा बिथांमोनखौ हाबा होबाय, आरो बिनि सायाव जे भिडिअ खेबनानै हगारनाय, दा बेसो 100% गोरोन्थि जादों आरोखि। दा बे गोरोन्थि जादों जोंनि समाजाव बेफोरबायदि भिडिअखौ हगारनाया, जे जोंनि दानि थासारि, नङा होमबा? बेफोरबायदि जाथायखौ शेयार खालामनो नाङा, हगारनो नाङा। बेबायदि जाथाय जानायफोरखौहाय जे समाजावहाय जोंहानो लाजिनांगौ, नङा होमबा? फेमिलिफ्राबो लाजिनाय फैगोन बेफोरबायदि जाथायखौ नुयोबा, बयनिबो फेमिलियानो
जाथावै जाफेरै मोनसे जाथाय मोनसे हाखराव गब्र'नाय गोथौ हाखराव गाब्र'नाय जे बिथांमोननि संसारा आस'खान्दा दा बिथांमोना बिहामजो बिखुनजोजों जे हाबा लालायबाय जाबाय समाजाबो बिथांमोनखौ हाबा होनो हाबाय दा गोरोन्थिया बेनो खेबनानै हगारनो नाङा ससियेल मिडियायावहाय हगारनो नाङामोन आरोखि बेफोरखौ बन्द' खालामनांगौ आरोखि नोंथांमोना दा मा सानो कमेन्टआव फोरमायहरदो दे मंगलसूत्र सोरबासो गानहोहरसै नामा हर खुलुमनांगौ गानो गोदानै दे गावनिया मारि dengan sapri oh sapri mau sapri baca wira jasi Mbak kamu lakukan sebelum dia? Ya.